आखिरी नहीं चलेगी हमें न्याय चाहिए हमें न्याय चाहिए दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर एकर्ड बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जों मोनसे रेलि हाबाफारि लादों मानोना बे एकर्डआ मावफुंनायाव गोबांखिनि डिले जालांगासिनो दङ दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो थांनाय जुलाइ दानावनो जोङो फोसावखानानै दोनदोंमोन दि अक्ट'बर दानाव सिगां जुदि बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जाया अब्ला जोङो राजा लामायाव ओंखारनाय जागोन आरो बे थांखि लाखानाय बायदि दिनै जोङो राजा लामायाव दिनै फैदों आरो बेखायनो जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ खावलायगोन थाबैनो बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे मावफुंजायो जोंहा सिमा बारायनायनि खामानि दङ बर' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोबावनांगौ लोगोसे समस्या दानाय दङ सरकारि फरायसालि खालामनांगौनि दङ जेलाव गोबां दङ बिदि केस उइड्र जानांगौजों लोगोसे माखासे गोबां हा हुनि जेंना बे थासारिफोरखौ लानानै दिनै जोङो बे रेलिखौ लानाय जादों दा बेखायनो बे फैगौ 20 नभेम्बरावबो दिल्लीयाव जोंहा बेबायदि हाबाफारिया जानो थांगासिनो दङ दा बेखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डखौ थाबैनो मावफुंजानांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव जोङो मेम'रेन्डाम होदों आरो बिथांमोननि थ्रुयै जोङो भारत सरकारनि माने नखर मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम बे मेम'रेन्डामखौ हरनाय जागोन आरो बेखायनो दिनै जोंनि बे रेलि हाबाफारिखौ जों लानाय जादों जिहेतु आसामावबो मोनद'था हारिनो एसटि होनो आसाम सरकारा थिरांथा लादों बेखौ सिसिट'आ होननाय मोनसे आफाद दङ ट्राइबेलफोरनि गासैबो अर्गेनाइजेसन बिथांमोना सावरायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेयाव दङ आरो जों बेखायनो सावरायदों आरो फैगौ 10 नभेम्बराव हयथ' गिदिर सुबुं गौमाबो लानायनि मोनसे थांखि लादों मैया हयथ' बिथांमोना सिसिट'आनि क'र्डिनेटर बिथांमोना फोसावदों दा बेखौ जों सिगांनिफ्रायनो बुंदों सोरबा हारिया बा सोरबा मोनसे एसटि मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो खहा जाया जों बेखौसो खावलायबाय थादों जों थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो खहा जाया मानोना जों गासै बिराद खम सुबुं अनजिमाया जोङो दायो एसटि प्लेन जानानै दङ दायो सोरबा मोनद' हारिया जुदि मोननांगौबा जोंहा माने गोबां खथि जागोन जोंहा गोबां लस जागोन दा बेखायनो जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों खावलायदों दि सोरबा माबा मोनसे मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जों थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो खहा जाया जों दुलाराय बर' फरायसाफोर बेखौ जों जेब्लाबो खावलायगोन जिहेतु बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरा मावफुंजायाखै मावफुंजागोन होननानै आसा खालामो नामा जोङो मावफुंजागोन होननानै आसा दङ जों सिगांबो बुंदों बेखायनो आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ जोङो दायो धरनाबो होदों प्रेसार खालामनांगौनि थाखाय खावसे मावफुंजाबाय आरो मावफुंजानांगौ दङ दा बेखायनो जों डेम'क्रेटिकयै जों आन्दलन खालामगोन जुदि मावफुंजायाबा जों जेसेबां हायो जों बेखौ खालामलांबाय थागोन दिनै बबे जायगायाव जादों होनना फोरमायगोन अल आसाम दिनै अल आसामाव जादों बे अल आसामनि गासैबो डिस्ट्रिक्ट बर'फोर जेराव दङ बे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव दिनैनि बे धरना हाबाफारिया जादों आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे हाबाफारि लादों जिथु डिमान्ड जोंनि बिटिआर एकर्ड थांनाय 2020आव जालांबाय बिनि गासैखौबो दफाफोरखौ आद्रा जाना थानायखौ मावफुंनायनि थाखाय जि मोनसे हाबाफारि लानानै जिल्ला जि मोनसे हाबाफारि खुंदों बेखौ दिनै बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बजालि ओनसोलाव जि बजालि एरियायाव जों बर'फोराबो दिनै खौसेयै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दिनै जोङो डिसि सारनो मोनसे मेम'रेन्डाम होबाय बे मेम'रेन्डामा डिसि सारनि जरियते जोङो बे आसामनि चिफ मिनिस्टार आरो लोगोसे दिल्लीनि हम मिनिस्टार इन्डियानि हम मिनिस्टार सारनिसिम थांगोन आरो बेखौनो जों मेसेज होनो नागिरदों जे जों दाबो बिटिआर एकर्डआव जिखिनि लिरनाय दफाफोर दंमोन बेखौ गासैखौबो मावफुंजानायखौ लुगैयो आरो बर' हारिया जिखिनि हा हुनि जेंना जेंसि नन प्रभिन्सियेलाइजेसन स्कुल बेफोरबायदिनि बेलायाव जि दङ गासैखौबो जाहाथे थाबैनो मावो गामि सोसननायनि खोथा दङ आरो लोगोसे BKWC एरियायाव खोब खम समनि गेजेरावनो जिथुनिखि जोंहा भिलेज नटिफिकेसन जानांगौ जानानै दङ भिलेज नटिफिकेसना थाबैनो जानानै जाहाथे इलेक्सनखौ कन्डाक्ट खालामो सरकारा बेखौनो जों दाबि होदों आरो बेखिनि दाबि जेब्लासिम जाया अब्लासिम जों रावबो जिरायना थाया बे दाबिया अरायबो जाथारनांगोन आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि बे हाबाफारिखौ मोजां जाफुंसारनायनि थाखायनो साबायखर बावदों आरो नोंथांमोन मिडिया पार्सनफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावबाय गोजोन्थों।